बेवहाय आङो नैबे पर्बतजरानि मंगलाजरा भिसिडिसियाव बेवहाय जोङो बे नैबे थांनाय थाम बोसोर 4 मास प्रमद बर'नि सरकारा सोलिबाय थादों। दा बेवहाय जोंहा मा जौगालु हाबाफारिफोर जादों आरो मा जों खामानि मावनो गोनां दोङो बैफोर बाथ्राफोरखौ जों बेवहाय ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायदों। बिटिआर रेकर्ड हिसाबै पर्बतजरायाव बिटिआर रेकर्डनि मोननैसो दफा बेवहाय दोङो। दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों गोदोनिफ्रायनो पर्बतजरा ओनसोलाव बेवहाय जे देहा फाहामसालिनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाया गैयामोन आरो दिनै नुनो मोन्दों प्रमद बर' बिथांनि सरकार दैदेननायाव बेवहाय आयुष हस्पिटाल 50 बेडेडनि जि मोनसे आयुष हस्पिटाल बियो आथिखालाव मावफुंजानायनि लामायाव थांगासिनो दोङो आरो बिटिआर रेकर्ड हिसाबै बेवहाय पलिटेकनिक मोनसे कलेज दंमोन आरो बे पलिटेकनिक कलेजनि जिखिनि खामानि मावनो गोनां जिखिनि लाहार फाहारा इटिमेटि जानानै थाबाय आरो नैबे बिसायख'थि जोबनायनि उनावनो बेवहाय बै जिखिनि पलिटेकनिक लुनायनि जि खामानि बेयो जागायगोन। दा बेवहाय नुनो मोन्दों दे रायजो राजाफोरनो जिखिनि सरकारनि होनाय सुबिदाफोर बे सुबिदाफोरनिफ्राय बिथांमोना थालांदों नामा बेजों आङो सावरायदों, बिथांमोनजों सावरायदों। बिथांमोना बुंदों दे जिखिनि सुबिदाफोर होनाय जादों रेशन कार्डनिफ्राय लानानै माइनाव सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, बेबायदिनो प्रमद बर' बिथांनि जि सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव मोन 32टा जिखिनि थांना थानायनि जायखौ लिभलिहुड होननानै बुंनाय जायो बे थांना थानायनि जिखिनि राहा बे राहाफोरनि जिखिनि आसनिफोर बे आसनिफोरखौ फ्राय नैबे मंगलाजरा ओनसोलाव मोन्दों। बेखौ बिथांमोना आंनो फोरमायदों, गोजोननाय फोरमायदों। आरो नैबे पर्बतजरा हिसाबै थांनाय 15 बोसोराव जिखिनि लामा हान्था मेलानि जिखिनि जेंनाफोर दङमोन बे जेंनाफोरा फ्राय बेयो सुस्रांजानाय लामायाव फैबाय आरो मोनसे मोननै गाहाय लामानि अनगायै मोनसे मोननै गाहाय दालांनि अनगायै बेवहाय पर्बतजरा जिखिनि जि मोनसे समस्ति बा पर्बतजराया गावनो मोनसे साब डिभिजन बे साब डिभिजनाव माखासे जेंनाया बिथांमोना सुस्रांजानायनि लामायाव थांगासिनो दोङो आरो बिथांमोना मोनसे गोजोननाय फोरमायदों प्रमद बर'नि सरकारनि सामलायनाय बेखौ गोजोननाय फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना प्रमद बर' बिथांखौनो मदद होलांबाय थानायनि जि मोनसे बाथ्रा बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों आरो बे हिसाबैनो जानो हायो दे नैबे पर्बतजरा ओनसोला जिखिनि बाखि आद्रा थानाय जिखिनि जौगानाय हाबाफारिफोर एनडिएफबिनि माखासे जेंनाफोर सुस्रांनो गोनां दोङो जोंहा। दा बैफोर जेंनाफोरखौ गमामायैनो सुस्रांनायाव बिथांमोनाबो साफा मा होननानै बुंदों बाहागो लागिरि हिसाबै बाहागो लागोन आरो फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि जि मोनसे सरकार बे सरकारखौ बिथांमोना मदद होनानै आवगायलांबाय थानायनि बाथ्रा बेखौ रोखा खालामदों। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो
JEE NEET आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371